Lalumbai Molsom Raikumuti ni Halamsa an ganao tongo Molsom Youth Association ni General Secretary Mr. Lalumbai Molsom an ganao tongo Molsom Raikumuti ni Kanchikau Mr. Tomini Kumar Molsom tai bin ganao tongo jini Molsom Youth Association ni Vice President Mr. Pavitra Molsom जों दिनै 13तम आन्थार बुथार फेस्टिवल फाइ दङ ताव आनुकूलग बेनार दङ जत नुकना 13तम आन्थार बुथार फेस्टिवल जेहेतु जों जाकजमक खाइमालिया बाय माले सारा विश्व कोविड-19 नि महामारी बागै बा कोरोना भाइरास बागै जों जेता ओपन प्रोग्राम जेटा खाइनानै जों खाइमालिया तखाना जों दिनै 22 तारिख अक्टोबर तैदुबारी कायसा कम्युनिटी हल जों आन्थार बुथार खाइना सिकिंसा प्रदीप मुसुङै जों दिनै चेंखा फुं 10टानिसिमै विभिन्न प्रोग्राम माध्यमे जों ताबो लान्च थां दङ माइसालाय दङ सिनि जारा डेलिगेट फाइनारा सिनि मेन इसुंखा प्रत्येक बोसोरनो जों 22-23 आन्थार बुथार उत्सव जों खायो सिनि मलसम समाजनि जों साइमान मलसम समाज कायसा हालाम कमिउनिटिनि कायसा ट्राइब मलसम समाज 12 किल हालामनि 1 नं हालाम तो सिनि आन्थार बुथार फेस्टिवल आमो जतन साइमानो मामिता उत्सव मगनो जों माइ गताल जखन हुकनि मानो एपरे जों माइ गताल चावो तमनो सिनि एकटा परम्परागत संस्कृति सिनि कृष्टि संस्कृति आगे जों सिनि हुक बाय गदाल जाक सिनि संस्कृति सिनि बलं बाय गदाल जाक सिनि संस्कृति अबनो तुइनो जों सिनि परम्परागत संस्कृति दान बागै दिनै आन्थार बुथार फेस्टिवल हासिन कबाय आन्थार बुथार तो आं मेसेज खालामसुगो जोंनि मलसम समाज सुदुया प्रति जनजाति बा प्रति समाजनो कायसा फेस्टिवल कटर दङ आ कटर रुगैनो बा समाजनो एकताबद्ध फाइनालि चेष्टा खालायो तो दिनै जों दिनै मलसम समाजनो गहम दहम काय जों खायमायां दंखा कारण दिनै कोविड-19 नि कायसा जे महामारी दङ विभिन्न सोशल डिस्टेंस मानिनो जों मा खायो आनबागै जों दिनै जेटा प्रग्राम कतर दुदिन खानाको जों आबो खाइमालिया बेलायखानो दुखित जारा मलसम समाज दंनाय रक बा दिनै बुंथाय बारा जारा दंनाय रक जों बरनो निमन्त्रण खाइमालिया जेहेतु जों खाजाक सोशल डिस्टेंसनि कायसा खाजाक बा जों प्रग्राम कतर खाइमालिया केउनो जों निमन्त्रण खाइमालिया बोसकां बोसोर जुदि गाहाम क्रं तंखाबा दिनै महामारी जुदि पाइ थांखाबा ताइबो हम धम खाइमानाय हिना आसा खाइ दङ जों जतन जों गबंनाय যারা সমাজপতি দंनाय বিভিন্ন 19 ট্রাইবনি সমাজ যারা দंनाय সমাজপতিরাव जों बरनो হয়তো নিমন্ত্রণ খাইনাय যদি जों তাইবো गाहाम खाय तंमाखाय जों कोविड-19 যখন করোনা ভাইরাস रोगनो पाइ थांनाय आसा खाय पाइनाय बा ताइबो जों मलसम समाजफोराव जाय बोसकां बोसोर 2021 बोसोर दिनै हम दहमखाय ताइबो खायमानाय ना आसा खायो दिनै तखनो सिकिं साफानो दिनै समाज गाहाम मेसेज होइका जायरा कालचार प्रग्राम माध्यमे जों खायका दिनै विभिन्न गान नाच गान अंखा सुदुमुदु सोशल डिस्टेंस माने जों खायका तो आशा खायो आगामी बोसोर बा बोसकां बोसोर 2021 अक्टोबर 22-23 तारिख जतनो दिनै जों काम करन तंखाय बननो आपने सुनो जों इनभाइट खायनाय निमन्त्रण खायनाय आपुरा फायदि होनाय नंनो कयनाय हामबाय जतनो Yeah.
पयलानो दिनै आन्थार बुथार फेस्टिभेल 13তম 2020 ni bisingtei bebangno kakam yaparo o anthar buthar engka chini mosomni kaisa सबसे कठोर फेस्टिवल आगे नि बर रक अमनो पालेलाय दङो ताई ताबुक जे जेनेरेशन्स रंका ताबुक 13তম पालेलाय मानि तारिख दिन ओंखा ओ आन्थार बुथार खायमानि कारण दङो जे आगे हुक ni mai rabayoi je huk ni manai rok mui kutong akrok ti sabayoi baksa beraina thango baksa sikar khaina thango abrokno naisingoi bebak no kepilbayoi o pandano खाइलायो माइ कताल मुइ कताल चालायो ताई अमनो चिन काइसा हामजां मुं नारंगमानि ताई माया नाङै बेबाक बरक बाय बाक्साखै चालायमानि ओ पान्डा ओंखा आन्थार बुथार फेस्टिभेल आसामनो हामबाय কমিটি হল 13তম চিনি আন্থার বুথার फेस्टिवल 2020 नतयै चिनि मौसमनि हुकुमु मुकुमु जिब्राहास्तेनि कायसा जों मैथुख्लाय दङ जों ओंखा कायसा चिनि कालचार हुक बाय गदालजाक आबुनि बागैनो दिनै आन्थार बुथार उत्सव न जोंख्लाय दङ आन माने मुइ थार माने कताल हु माने माइ आबाय खेनो जों दिनै जरत 13তম सिनि उत्सव ओ उत्सव ओंखा शुधु सिनि हुकुमु मुकुम मैथुख्लायनि आबसिनिया जिब्राहास्तेनि सिनि जाति उपजाति बा तिप्रासा जत बरक रक हामजागलायै गोथालायै खाकसांमा बिसिंतै जों ओ त्रिप्राहास्तेव दंमाननानि बागै
오 지니 우첨 미싱대 정 소리 자오 대 오 마하마리니 바그이 지니 무사뭉 르사뭉 대 보로코 방케 정 고토미 말이야 아버니 바그노 벨라이 지니 দুঃখিত তাইব সিনি ত্রিপুরা হাসতেনি অকরা চাকরা মন্ত্রী অফিসার তে চিনি বিভিন্ন সমাজপতি রং जों इनभाइट थाइमालिया आबोनि बागैबो जों दुखित बोसगाङो दिन गाहाम साल गाहाम फायखांखे जों जत्तनो गबोगै हहम ददम खायनायनि बागै बोसगाङो जों प्रस्तुति दङ दै ओ किसिसा सिनि उत्सुब कुथुमनायनि बिसिं दै फानो सिन त्रिपुरावो खाकसांमा दै कथा लायमानि बोसगाङो दंमानना दैखे जों जत्तनि बागै जों सुरेव हामबाय।